आंबो मिन्थिगौ सना, नोंबोदि आंनि थाखाय सानफ्रोमबो बेसे दुखुआव थायो। मानोना आंबोथ' नोंखौ गोसो गोरबो जिउ होनानैनो मोजां मोनो। नों गोसोखौ लोरबां दा खालाम सना। नोंनि आइ आफायाव हमथाब्लाबो, नों आंजों अराय सम रायज्लायनो मोनाब्लाबो गोसोखौ दा सेफाय सना। आं नोंजों अराय सम दङ सना। आं नोंखौ मेगनजों नुवाब्लाबो गोसोजोंनो अराय सम नुबाय थायो सना। नों अराय सम नेनानै था सना। मानोना आंबो हानाय नङा सना बे जिउआव नोंनि अनगा थांनानै थानो।